आङो नोंथांमोननि गेजेराव हांख्रायनानै लाबोदों मानगोनां थाख्लाय नार्जारि सारखौ स' थाख्लाय नार्जारि सारनि थाखाय आखाइ खबनानै हो बिथांखौ बराय प्रेजेन्टिं थाख्लाय नार्जारि एसे मोजाङै रंजाना होब्रा मा गुन्दा गुन्दा होनखायो गिबियावनो आङो गासैबो रायजो राजाखौ गोरबोनिफ्राय सिबिनाय खुलुमनायखौ जासिहरबाय आरो बेवहाय मानगोनां गाहाय आलासिफोर नुजादों आं दासिमबो रावखौ नुवा नैबे लाइटजों नुहुरा दे नोंसोरखौ नोंसोरसो नुबाय थाबाय दा गिबियावनो दान्दिसे एसे खहाबनायनि माबा होननो थिनदों आंथ' मा होनो हाबावनो दहाय बुंदों नैबे जोंना जारौआ प्रफेसार बायद' सुबाव खिन्थु बे बुंदों मा एसे गोसा गोसा होना हो होननायखाय आहा जा आलौनाय होनबाय थादों आखाइ खबनायखौनो गोसा होनलायलांबाय नालाय नङा होमबा आहा आलौबाय सिथाबनांबाय दा जिखुनु सैलाबनायफोरखौ नुनानै गोसोआ गोजोनदों सैलाबनाया मोसाथारबायना आरो दंबावोसो आंखौथ' बयबो गुन्दा होनबाय थायोलै बिसिबां बुसि जायो आङो नोंसोर मोनथिगौ एक्टर एक्ट्रेसबा बिसिबां दांलायबाबो बुजानोनो मोना बिस्रा आंहा एसे ओरै बोजेननायावनो बारनानै जोनानै उफायबा बिरलांलायबाय थाख्लाया सबसे साबसिन जानानै दं दासान्दि दांबानो बुजायो होमबा आं साबसिन ना नङा होनबा एबार खिन्थु साबा गैया बेयाव हिनजावानो गैया गोसथोनायबो गैया मोजांथार रला दा जिखुनु आं मोसानो सानदोंमोन सैलाबनाया गिदिराबा मारै मोसाबावनो आंलाय दा जिखुनु हक रायजोफोर दा नुनानै आंखौ गाज्रि दा होनसै दे आंनि डायलगा नैबेहाय ओरैबायदि दङ जाय आंनि थालजों थाल मिलायफायाब्ला जायो आं बेथाल दा बेथाल जानो नाङा नोंसोरबो आं बायदि एबार रला मोजांजोब गाज्रियाव गैया बे बुरि बुरिफ्रा थैखांसैफ्रा आंखौ बिराद सावहैयो दे बिदिया नाङोनो सावदासै दे आइ आफा बिदा फंबायमोन आंहा ओरैबा आइगाव खमायजोब्बाय माबा गाज्रिल' होनथारो एक्टरजों जोजानाय गैयाबा नोंस्रा फाइटिंखौनो नुनाय नङा माथो दा नैबे सैलाबनाया फंनैसो रायलायथोंसै रायजोफोर सब समाय गुन्दाल' रल लाग्राखाय बिराद गिनायबो मोनलायलाङो मालाबा नाथाय दा बे ममेन्टआव नुनानै बेबायदि मोनाखै आरो मोजांखौनो मोनदों आदा गुन्दाफ्रा बिसिबां नरम जायो नों मिथिगौ बिखा बिख्लो खनायाव बिसिबां अननाय थायो मिथिगौ नोङो आं एक्ट्रिस नङाना एक्ट्रिसबासो मोनदांगौमोन बेखौ एक्ट्रिसबा मोनदांगौमोन आं एक्ट्रिस नङा आयै ओरै फैदो खाथियाव ओरै जायखिजाया हिंसा दाजादे दासो मोनजेनदां ओरै मा अननायाव नुवाखै नोङो बाज एरियाखौ ओरै दांहांनाय लोगो लोगो बारना मालाबा जोना बिरलांबावबाय आं एक्ट्रेसखौ दांनो मोना दा ओरै फैदोब्रा खाथियाव बाय दा वे आं नोंखौ आदा थाख्लाय बुंनो ना आदा बानलु बुंनो बानलु नङा आदा सना आंहा आदा सना दंखायो आदा सना हा आदा सना गोनां आदा सनाया दंखायो आदा सना आदा सना आंहा आदा सना दङ दा आंनि थाखाय जायखिजाया नोंथांनिसिम आदा मोनसेल' खावलायनाय आङो नोंथांनि मोनसे डायलगखौ सब समाय इउटिउबाव नुबाय थायो जेब्लानो माने नुबाय थायो नङा नायबाय थायो जेब्लानो एसे दुखु मोनो माबा बानाय मोनो एबा उन्दुनो ओंखारनाय मोनो नोंथांनि मोनसे भिडिअखौ नायो आङो ओरैबायदि मोजां मोनो स्रु मोनथारो दा अयथासार
खाथियाव जागोन दे डायलगा जाहैबाय खिन्थानो ने आदा नों बुंगोन न डायलगखौ ए बिदिबा आं नों डायलगा जाहैबाय ओरैबायदि माने फैला सार आरो मेन्डेला सारा नोंथांनियाव फैयो माबा बिसायख'थिनि बाथ्रा लानानै नोंथाङा जे उवालाव एखेबारे जिरायना थायो ए बिनि उनाव नोंथाङा जे रागाजोंनो लंपेन्ट गानना फैनायनि बिथांमोनखौ बुङोना नोङो बर' नङा नामा नोङो ए गामसा गान गामसा होननानै बागुरुम्बा जे मोसाहोयो न बै बागुरुम्बा मोसानायखौ आं नोंथांनिखौ नायनो लुगैदों हाबाब बागुरुम्बा बरगयारि सारा जेरैबायदि मोसादोंमोन मेन्डेला सारा जेरैबायदि मोसादोंमोन नोंथांखौ आङो बे एखे स्टेपावनो नायनो लुगैयो आयु लोगो दङ ना आंजों लोगोफोर नायदो नोंथांनि लोगोफोराबो आंजों लोगोसे नोंथांनि मोसानायखौ लुबैदों स' डायलगखौ जोङो नोंथांना गोथारावबोथ' अयथासार मोजांखा नुखाबाय मोननैसो स्टेप केन्सार मोनदों ना एकदम केन्सार मोनदों ना क्लास जाजेनबाय लाइना जाजेनबाय बेखिनि समाव आङो आदाखौ बे मोसानायखौ आङो देखायनो थाखाय खावलायबाय हाबाब बे डायलगखौबो बुंनानै बागुरुम्बाखौ जेब्ला नोंथाङा सार मेन्डेला आरो फैलाखौ मोसानो होयो बे स्टेपखौ नोंथाङा खालामनांगौ आंनि थाखाय प्लिज आयै नोंनि थाखाय आयै खाथियाव थाबासो एसे आलौनाय मोनो शालाय सुवादफोर गिदिर स्टेजआव गाखोनानै शाला बासबन होनो हायो नोंसोरो शाला सुवादफोर गावनि हारिमुखौनो गाननानै दिनैसिम दिन्थिफेराखै बासबन आरो जोबोद गिदिर होदों गाननानैब्लाबो एमएलए मिनिस्टार जाबाबो दिनैसिम गावनि हारिमुखौ गाराखै आरो नोंसोर मा नोंसोर मा सुवादफोर मैया दाख्लैसो थिफुदला देरसाबबायदों स्टेजआव मैया दाख्लैसो गाखोनानै दिनै गावनि हारिमुखौनो मोदोमाव गैया बे नामजाला लाबलाय नामजाला माने मा मोनथिबाय गजब जेरै थाङो नाम लानानै थाङो बिनिखायनो बिनि नामा नामजाल बागुरुम्बा मोसादों सुवादफोर बागुरुम्बा दामनानै होदो होआबा मोसाजायाना थेंक इउ स' माच थाखाय सार थेंक इउ स' माच आंनि सिमांखौ मोगथां खालामनायनि थाखाय थेंक इउ स' माच जाथारबाय बावा गोजोन्थों